खुलुमबाय आं दिदोमब्लग इउटिउब चेनेलनिफ्राय बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। आं नोंथांमोननो मोनसे ब्लग लाबोलायबाय देखायनो थाखाय। बे ब्लगानो जाहैबाय जुलि। बे जुलिया जाहैबाय जोंहा आंनि जोनोम गामिनिमोन आरो बियो। आं दा टाउनावसो थायो नालाय उदालगुरियाव। बेनिफ्राय आं बेखौनो नोंथांमोननो शेयार खालामनो सानबाय। गोदो उन्दैयावनो नुबोनायमोन, दा सिख्ला देरनानै हाबा जानो सम फैलायलायबायनि बेखौनो आं नोंथांमोननो शेयार खालामनो सानबाय। दाखालिनोमोन हाबाया, नाथाय आङो एसे लेट जाबाय, थेवब्लाबो नोंथांमोनहा नायलांदो अननानै। हाय गाइस, मैं दिदोमब्लग यूट्यूब चैनल पर मैं आपनालोকক सबके मैं नमस्कार जनालो। मैं आपनालोকক আজি দেখাব বিচাৰিছোঁ মোৰ জন্ম জাগা য'ত আছিল। এইটো জাগাৰ পৰা মই এতিয়া গাঁৱত নাথাকোঁ, মই ওদালগুৰি চহৰত থাকোঁ। সেইটো কাৰণে মই এতিয়া যিবিলাক মানে সৰু সৰু সময়ত মই দেখা পাইছিলোঁ এই ল'ৰা ছোৱালীকেইটা, এতিয়া ডাঙৰ হৈ এতিয়া মেৰিড হৈ আহিল। সেইটোকে মই দেখাব বিচাৰিছোঁ। এতিয়া বলক মোৰ লগত বিয়ালৈকে কেনেকুৱা কি হৈছে সেইটো চাবৰ কাৰণে। ঠিক আছে। Thank you. Daso fैखादों जाखांबाय।
गैया Jalan जाबाय थालाय ओमफ्राय खबर सबर थिगानो दा थिगानो दं दसे ओरैनो नुजाफैलायबाय गामिनिखाय गोदो गामिमोन नालाय निश्चय ओंखाम जाना थांसै दानो जाखो दाखो बुबु जाबाय आच्छा दे